खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 23 जानुवारियाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामनि जारिमिनारि थावनि शिबसागरनि जेरेङा फोथाराव नुजाथि फैना हा गैजायै 1 लाखनिबो गोबांसिन थागिबिफोरनो हा पट्टा राननानै होनाय हाबाफारिखौ मावफुंलांदों। बेनि उनाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आबो मैयानि 23 जानुवारि खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनबा रेभिनिउ सार्कोल बेंखननि सिङाव थानाय क'क्राझार दतमा, बग्रिबारि, लावरागुरि आरो गसाइगावनि हा गैजायै सा 100निबो बांसिन थागिबिफोरनो हा पट्टा राननानै होयो। नैथियाव 24 जानुवारि अदेबानि दिनैनि सानखालि मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव बिटिआर गोरोबथानि सेथि बोसोर रंजाथाइ फोरबो बेखेवजेननाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसेनो दिनैनि बे सानखालिनो आसामनि नलबारियावबो मोनसे दोलोनि सुबुं गौमायाव बाहागो लागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथियाव तामुलपुर महकुमानि भारत-भुटान सिमनानि सुखानजुलियाव मोनाबिलि समाव सिमा रैखाथि हान्जाया हायाव गोग्लैनाय गंसे ड्रनखौ बोखांनो मोन्दों। भुटान सिमनानि फारखिजुलियाव थानाय सिमा रैखाथि हान्जानि बिबानगिरिफोरा मिन्थिहोनाय बायदिब्ला बेलासि समाव जायगानि माखासे सुबुंफोरा सिमाजों नांजाबफानाय हाजोसिम दंफां दाननो थांनाय समावनो भारतनि दखलाव हाजोनि खाथियाव गोग्लैनाय खमैबो 6 फुट गोलाव मोनबा फांखा थानाय ड्रनखौ बोखांनो हादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। ब्रैथियाव मैया थांनाय 23 जानुवारि खालि जेरेङा फोथाराव हादरनि गाहाय मन्थ्रि मदि फैनायाव रायजोनाङै आसुआ गोसोम फिरफिला दिन्थिना खा गनायना लाया होननानै सोमावसारदों आरो दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुआ सोरखारा खाखौ बोखारनांगौ आरो बेफोरबायदि आयेन जाबसिनना होनाय नरेन्द्र मदिया रायजोआव फैनायनि जों बेरेखा खालामबाय थागोन होननानै आसुआ स्लगान होयो। आसुआ बेरेखा सोमावसारनानै फोरमायो दि आसामनि रायजो राजाफोरखौ फिन नंखाय फोलानाय रावजों थगायनानै बिसायख'थि फोसावदिंनो फैदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा होननानै बुङो। बाथियाव भारतआव गले गले पाकिस्तानफोरा जम्मु काश्मीराव हा सिंजों लामा बानायनानै पाकिस्तानी उदखारिफोरखौ दैथायहरनो नाजायोमोन। नाथाय भारतनि रैखाथि हान्जाया गोबां खेब बेनिफ्राय रैखाथि होबोबाय। मैया थांनाय 23 खालार सनिबार खालि सिमना रैखाथि बिफान बिएसएफफोरा पाकिस्तानी उदखारिफोरा भारतआव सिखावै हाबफैग्रा हा सिंनि लामाखौ संदानना दिहुननो हादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। दथियाव मैया थांनाय 23 खालार खालि मोनाबिलि समाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव केरेला ब्लास्टार एफसिआ 1 गल आरो बेनि हेंथायै गेलेनाय गवा एफसिआबो 1 गल सोनो हानानै मोन्नैबो टीमा ड्र जालायनो हादों आरो दिनै जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया बेलासिनि 5 रिंगायाव जेमशेदपुर एफसि आरो बेनि हेंथायै हायद्राबाद एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन आरो दिनै हायद्राबाद टीमनि जानानै जोंनि आगोमा बर' फिसा हलिचरन नार्जारीनि आइएसएल जोलुर गेलेनायखौबो नुनो मोनगोन आरो मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव बेंगालुर एफसि आरो बिनि हेंथायै ओडिशा एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनबावगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।